अन्नानै बिबारखौ खानाङा होनदों नायनो हागोन आरो भाई कैसा लगा अच्छा लगा हेल' गाइस बेंगलुर टमेट' ब्लग चेनेलाव बयखौबो बरताबाय टु गाइस आङो दिनै नै बिराद गरमाव माने हारसिङै दोङो नायनो हागोन आरो जायगाफोरखौबो नायनो हागोन दा आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय बे जायगाया माने ओरैबायदि समायना माने बिबार बागान आरोना नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय दा गरमदोबो मोजाङै नायनो हायाखै माने गरम ना मेगना मोजां नायनो हायाखै र' बिथिं दा इयाव आं दङ हारसिङैनो ओमफ्राय मा बुंनो आरो सिनायनो हागोन आरो ना बेथिं मानसिफोर थायो गाइस दा आङो नै मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला आरो 12 किल'मिटारफोर दंबावो आरो बेसे गोजान गैला दा नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ फुरा भिडिअखौ नायना होजोबबानो जाबाय भिडिअ माने ओरैबायदि मोजां जागोन आरो नोंसोर नायलांबाय थादो गाइस माने लामाखौ नायनो हागोन आरो ओरैबायदि मोजां आरो इथिं दुब्लिनि इथिं माने दा दै जाबायना जेनेबा मोजां नांदो बिराद एसे नायनो हागोन फुरा दाउ बायदिसिनाबो थासैयो आङो दिनै फार्स्ट सायदों बेवहाय मानो होनबा आं हायफेराखैमोन बिथिंजाय आरो बे साइडथिं माने जोंनि नोगोरारि थेवबो इथिं माने हायाखैमोन आरोना गाइसमोन दा नोंसोर नायलांबाय थादो गाइसमोन लानानै माने गोसो सलायनो हाया नालाय गोसो सलायबा आरो मबाइला मावद्रायो मानसिफ्रा दंफैयो दा आं थांनाय जायगायाव जोबोद मानसि जायो आरो बर'नि जायगा होनना बुंजायो मानो होनबा जेबो लावफुं गैया जायगायानो माने दिनै दंफाङा ओरैबायदि समायना नांदो सिनायनो हागोन आरो ना दंफां माने दंफां नायनानै ओरैबायदि मोजां मोनो लामायाथ' मोजां खिन्थु बबेबा खंख्ला दङ आरो मोजां जाया आरोना फुरा मेसेज सिदायानो नांनांगोन कन्ट्रल जाबाय गाइस दा नै फैनो हागोन गय बिफां बायदिसिना दोङो ओरैबायदि समायनानै आरो दा बैसागु बोथोरबो फैबायना बेनिखायनो बिफां लाइफांफोरा मोजाङै खिलिबाय दा मोजां नुदों आरोना बिराद गोबाव जाबायमोन मानो होनबा थाबायनायानो न'आव थाबाय थानाय जादोंमोन दिनै थाबायबाय आरो लामायाथ' जोबोद मोजाङानो बै जायगाया माने फार्स्ट टाइम आरो जायगा मोजां जानांगौ दै माने जायगा मोजांबा मोजां नांगौ नङाबा इसेबां मोजां नङालै आरो गाइसफोर लं जागोन फुरा नायलांना होबानो जाबाय आरोना नायलांनानै हाखर बायदिसिना बिराद मोजां मोजां दोङो हाखर दङ आरो साहा बागानफोर साहा बागानानो बिराद साहा बागान दा नै खारनाया जाहैदों 12 किल'मिटार खारबाय आरो 8 किल'मिटार नांगौ बारा गोजान गैला नायलांबाय थाबानो जाबाय बबे मोनसे लामाथिं जागोन
दा गाइस आङो नै फैयै फैयै फाइनेलि मोनफैबाय दा इथिं नायनो हागोन आरो ना पुरा माने मानसिफोर दा नै आरो गरम हेलमेट लाबोदो नै आइ बेखौ नुहुरबाय बैयाव बाइक बायदिसिना दोनो ना बेवहायनो बे पार्कआहाय जोहोलावफुरि पार्क इथिं नायनो हागोन सुइस गेटआ ओरैबायदि गिदिर माने ओरैबायदि गिदिर बनायबाय आरो दलांखौ एसे मबाइला मोनसे फैदो आदसा इथिं नायनो हागोन आरो नैबे दैसाखौ नायनो हागोन पुरा नै दा नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ माने ओरै गरम इथिंनो दालाङाव दं आं आरो ना दा नोंसोर नायलांबाय थादो गाइसमोन भिडिअखौ स्टार्ट खालामसै पुरा बाइक दोनबाय आरो ना बाइक दोनना लाखाबाय आरो इथिं बाइक दोनग्रा ओरैबायदि फुल बायदिसिनाफोरखौ गोबां हायो बेयाव नैबे नै इयाव जे नै नुदोंना गाइसमोन बिथिं आरो इथिं नायनो हागोन र' गरमथार माने बेवहाय मोनसे नै माबा सिम्बल होना दोनदो माने सिजौनि आरो ना मानि बेबो सिजौआनो नायनो हागोन नै बेयाव दंफां नायनो हागोन आरो बेवहाय दुखान दङ जानो हागोन बेवहाय बोला पुरा मोजां आरो ना गाइसमोन पुरा मोजां आरो नैयाव नायनो हागोन र' बिस्वजित दैमारि MP माने बेखौ जोंनि बिस्वजित दैमारिया बानायदों आरो अफ इन्डिया बिदि नायनो हागोन ओमफ्राय बे मानसिया मा नाम गुरुदेव कालिचरन ब्रह्म औ गाइसमोन दासो मिथिदों माने गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बियो आं दिनैसो नायफैदों ना बाहायथिंनो हागोन आरो ना बेवहाय माबा लायोना टिकेट मोजां नायनो थागोन टिकेट दाननांगौ नामा हा सासे बेसेबां गाइसमोन टिकेट दाननो लुबैबाय टिकेट लायो गाइसमोन गासैयावबो टिकेट फ्रियावनो माने जे बुस्थुआव गैया नैखौ नायनो हागोन आरो इसिबां नायनो हागोन आरो फुलखौ माने फार्स्ट टाइम नायदो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि माने गाइसमोन माने मा होनगोन बेखौ जेरै UN पार्क बेफोरबायदि थायो नालाय उपेन्द्रनाथ बेफोरबायदिनि आरो नायनो हागोन गाइस केमेरा खाथि ओरै खेबनाय थानायबालाय मोजां जागौमोन माने केमेरा खेबग्राबो गैया बिदिनो आरो ना केमेरा खेबग्रा थानायबालाय मोजांसिन जागौमोन गाइसमोन आरो एसे दंबावो फुलानो फुल बिदि नायनो हागोन आरो वा बिदि नायनो हागोन no smoking मिथिनो मोनदों जरा थायो बेयावहाय माने बे लामाखौ नायनो हागोन आरो ना एसे पुरा एसे नायनो हागोन एसे मोजां नांदों खिन्थु ओमफ्राय नैबे बेयाव जोबोद फट' लायो मानसिफ्रा आरो इथिंबो मोनो मोजां फट' दं नायनो हागोन मिथिनो हागोन आरो ना ओमफ्राय नैबे दंफाङा जे माबा मा होनगोन बेखौ मोनसे मिजि टाइपआलै नायनो हागोन पुरा बेयो फुल गोजा आरो दा
बेयावबो बेयाव नै होदो अननानै बिबारखौ खानाङा होनदो बेयाव नायनो हागोन आरो फुरा फुलानोना सिनायनो हागोन आरो जों मा फुल बेखौ मिथिया खिन्थु दिनै फार्स्ट टाइम नायदो आरो ना गाइसमोन फुल नायनो हाबानो जाबाय आरो दा गेटखौ आं मोनसे फट' लागोन मानो होनबा फट'खौनो लानाय जायासै गाइसमोन आरो बे फिलिमखौ बरिया नायदो गाइसमोन बरिया गाइस वाइथिं नायनो हागोन जरा जराबो सोनारलायनानै थायो आरो खारसिं माने ओरैबायदि मजा मा बुंनो आरो गाइसमोन नै फुलफोरखौ नायनो हागोन आरो ना फुलदों माने मोजां नांदो जायगाखौथ' बिबार बारियाव आं दिनै नुदों गाइसमोन सङा बिदि जागोन आरो दिनैनिया बिबार बारियाव आं दिनै हारसिङै सिनायनो हागोन आरो ना फुरा माने बिबारा कालारा बेलेग बेलेग दङ बेयावहाय नैबे खायसे रानलांगोन खायसे बेरलांगोन खायसे रानलांगोन बिदि आरो ना खिन्थु थैया आरो ना बियो माने गाइसमोन बे थैया आरो नैथिं नायनो हागोन नै बेबायदि राननाय दंना बे राननाया बे रानलांबाय आरो गोदान खिलिबाय बेफोरबायदि आरो ना बिबारा इथिं नायनो हागोन माने बे बिबारखौ खानो होआ आरो बे बिबारा माने मोजां ना मानो होनबा बिबार खाबा हाम जायोना बेनिखायनो खानो होआ फुरा एसे रायलायनो आरोना आरो इफोरथिंबो दङ इथिं नायनो हागोन र' इफोरो मा बुङो मिथिया फुरा फुल आरो ना गाइसमोन इथिं नायनो हागोन बेयावनो माने सिख्लाफोरा जे हायोना बेयाव हायो आरो रिल बानायहायो जेन रिल बानायफायो मानो होनबा बिबार बारि नालाय सिख्लाफोरा बिबारखौ मोजांसिन मोनो बेनिखायनो बेवहाय हायनानै रिल बानायफैयो आरो ना गाइसमोन नै बेफोरा फुरा दिनैबा गाग्लोबफैखाबाय आङो आरो दिनैनि बायदि टाइमखौबा मा बुंबावनो आरो सम जाखाया दा गाइस नैथिंबो फुलानो फुल दङ माने रेड कालारनि ओमफ्राय बे रेड कालारनि आरो ना ओमफ्राय बिथिं नै बेखौथ' आं नायखांबाय आरो बिथिं रेड कालारनि दङ नै मोजां नांदों खिन्थु रेड कालारनि बारनो मोनना मोना मिथिलालै बारबाय जिखुनु बिथिं बेयाव रेड कालारनि आरो ओमफ्राय केमेरा खिन्थु मोनसेबो लायाखै फुरा रेड कालार इथिं फुरा आरो इथिं साइडआवबो दङ बेखौ नायनो हागोन बेवहाय बेगर दङ माने बेगर दङ आरो ना गाइसमोन एसामिसै लिरदों मा होननानै लिरदों आं मिथिया बिथिं नायनो हागोन आरो फुरा नैबेखिनियावहाय मोजां नुगौमोन थेवबो बिथिं नायनो हागोन आरो नोंसोर इथिं नुबावदो र' मोनसे देखायबावनो आं बिसोरनो फुल बिबार बारि आरो ना एसमेन सोरबा इयाव नायनो हागोन आरो ओमफ्राय जिबाबो थाबायोब्ला खारसिं थाबायनांगौ माने ओरैबायदि इन्जय खालामनांगौ खारसिंनो बिथिं नायनो हागोन फुरा फुल आरो ना इयावबो बिथिं फुरा बिथिंबो फुलानो माने इयावहाय बड'फा इउ एन ब्रह्मनि माने मा होनगोन बेखौ इयाव दङ नै नैनिफ्राय नायनो हागोन आरो भिउखौ इथिं नायनो हागोन आरो फुरा इयाव गुल माने राउन्ड होदों इयाव राउन्ड आरो इथिंहाय इथिं राउन्ड नङा आरो ना नैबेखिनियाव राउन्ड फुरा बेयाव राउन्ड गाइसमोन दा नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय मानो होनबा
वाच खालामना होबानो जाबाय फुरा गासिखौबो गुलार ना इयावहाय फुरा नै सोरगिदिं इदि आरो भिउआ आरो इथिं मोनसे देखाबावनो आं इसोरनो एक्सिजेक्टलि इथिं बिदि माने क्रिसमास ट्रि दंना बेबायदि मोजां नांदों बेखौ गाइसमान एसे नायनो हागोन आरो बेनिफ्राय गैला आरो वाव गाइस बेयाव मोजां नुदों ने वाव नायनो हागोन आरो नैबेखिनियाव मोजां नुदोंमोन भिउखौ कैमरा खेबग्राबो गैला जाहैबाय भाई कैसे लगा अच्छा लगा एन्जय करो इयावबो नायनो हागोन ने फुरा इयाव गिदिङो आरो ना ओइ हारसिंथ' हाबा होआ बेयाव थिंजाय नायनो आयौ फुरा इयावनो खेमसे जना नायबाय बेयाव मोजां मोनो फुरा इयावनो खेमसे जना नायबाय बेयावबो लाबोबाय आरो बेयाव फुरा जाबाय दै गाइसमोन kedua wow biar gरम नायनो हागोन आरो ना भिउखौ इदि नुयो ओमफ्राय बैखौ गारबोबाय आङो ओमफ्राय इनि सिङाव थानो हाबा मोजां नुयो फुरा इदि नुयो भिउखौ बिथिं सब अन्थाइनि नायनो हागोन अन्थाइ गोजा आरो गाइस नायलांबाय था भिडिअखौ जिरायग्रा नायनो हागोन इथिं फुरा इयाव जजायो आरो ना गरमबा माने दा गरम बोथोरा एसेबां मोजां नाङा माने बाहाय एसे सान्दुं बायदिसिना गैयाबा एसे थान्दाबा मोजांसिन नाङो थाबायनो डास्टबिन बायदि खारनो Oh guys guys आङो थांफिनसै ने ओंखारबाय फुरा बे गेटनिफ्रायनो माने बिबार ना फुरा इयावनो गेटनिफ्रायनो बिबार wow guys नायनो हागोन आरो बे हाबजेननाय लामा दहाय आं इथिं थांनाया इथिंनो आरो आंना गाइस गेटखौ बारबाय हाबबाय आरो बे गेटआ इनोमोन नै सिनायनो हागोन गेटआ गेटखौ नायनो हागोन आरो इदिमोन इथिं मोनसे माबा जाहैबावनो र' बेयावबो लामा आरो ना ओरैनो 2010 होगोन आरो ना गथ'फोरनिखौ
एवनायनो हागोन दे पुरा gimana itu Bogri ohIsta itu এটা কিবাত না 30 টাকা এটা oh sikuru alu নাকি itu আলু স্পাইরাল ah নাই না কেন গাইছমান itu gimana harga itu itu 10 টাকা 10 টাকা কিবা আছে না নাই এইটো কি এইটো itu tetli মিঠা টেঙা কি চিংকলি tetli asar oh guys mau jual cinkli pur kenai na kene cinkli na itu duta di তেল ছাড়া এটা খাবার পারবো না guys mene enaga bugri na Matan lagi babu. Masakan. गेजेरावनो मोनगोन नोंसोरबो होना दोन नोंसोरबो आरो इथिं दैसा दोङो ना इथिं पुरा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन